खुलुमबाय लोगोफोर आंनि सुबुंफोरा इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ माने बुकारिलेन मोखां लानानै गोसो गोरबोनिफ्राय बराय हरलायबाय आरोखि लोगोफोर बा भिडिअखौनो बानायनो इदिनो आं बानायैयानो बिराद गोबाव जाबाय नोंथांमोना जा सासे सानै नायो थेवब्लाबो बुंनाय जाबाय आरो नोंथांमोना साननो हालागौ बेखौनो बिराद बुरजा मानसि नायग्रा बायदि इन्ट्र' होलायदों होननानै ओमफ्राय बे इन्ट्र' होनायखौबो आं मालायनिफ्रायसो सोलोंदोंहाय इन्ट्र' होनायखौबो नोंथांमोननि सिगाङाव फार्स्ट सिनायथि होनाय आरो आंना बर'नि ओमफ्राय इंलिसखौथ' नोंथांमोना रोङा ना मिथिखागौ माथो होनो आरोना ओमफ्राय लोगोफोर आं माथो बुंबावनो ओमफ्राय आं दा नै खानाय खाख्लुब सोलायनानै मा मावनो ओंखारदों नोंथांमोनथ' आं मावनो दांनाय बारा शेयारखौनो खालामाखै ओमफ्राय माथो होननो ना लोगोफोर आरो खामानिनि बोथोर ओमफ्राय नै बे दालिखौ आङो मा होनोमोनलाय फुखांनो नागिरदों आरो थारमाने दालिया सान्दुं गोसायाव फुखांजाया ओमफ्राय बेखौ दा सुहोनानैसो बस्थायाव सोबावनांगौ आरो लोगोफोर ओमफ्राय बैखौ मा होनो सुहोनांलायला बेखौ थारमाने आङो बै नेट गोमोनिखौ आङो माबायाव मिलाव लांगोन नालाय दालिखौ सौनो ओमफ्राय बिदिनो दालि मारा माबा मारा बिदिनो खामानि दामानिजोंनो आङो ब्लगखौनो बानायाखै ओमफ्राय माथो होनो आरो लोगोफोर मालाय ब्लग बानायनायखौ ओरैनो गोरलै नुयो गोरलै नङा लोगोफोर ब्लग बानायनांगौआबो ओमफ्राय थेवब्लाबो बानायबाय जेला बानायलांसै होननानै आङो सम सम ओरैनो सर्ट आगारो ओमफ्राय आंखौ आरएस फेमिलि ब्लग बिजावजालिया बिराद बानायनो थिनबाय थायो ओमफ्राय बाबायहाय आङो बाबाय होननानै बुंहरबाय थायो आरो ओमफ्राय लोगोफोर आङो दा नै बेखौ आङो मा होनो ओरैनो सोना दोनगोन बे जोलैनि इरिनि जासिगोन आरो ओमफ्राय उनाव जानोबो जानो ओमफ्राय जोंना लोगोफोर दालिया बिगाथामाव एबार बारा बुरजा जायाखै लोगो फोबाय थानायखायसो जाखोना माखो बे हायाव जोंहा खनथाम फोबाय आरो एबार बोसोरजों खनथाम जाबाय ओमफ्राय बेखायनो बारा जायाखै खोमा खालमानसि बेलेगसो फोनांसिगोन दालि गिदिरफोर नङाबा बेसर नङाबा थेमसि बिसोर मोनथामनि गेजेराव मोनब्रैनि गेजेराव मोनसे दालि गिदिर दालि फिसा बेसर थेमसि मोनब्रै खेथि मावनाय जायो नालाय मोनसे दुब्लियाव जेनेबा मा मावनो गोसो आरो ओमफ्राय मा होनो खेथि मावहोलाङोबो नालाय बेखायनो सम सम बाहोलाय लाङोबो लोगोफोर ओमफ्राय आंहा नै थेमसि बुथुम हैबावनांगौसोमोन ओमफ्राय आथिं बौनानै हाला बथल आंजों एफ्राय खामानि मावनो आथुर जानायावनो मा होनोमोनलाय नैबे खटखथियाव गादलिननानै थोरसि एरि सुखानानै लाबोनाया एकदम संसोनानै एकदम बोरैबा ओरै संसोनानै गोग्लैनानै मोनसे आथिं गानाया ख्रोब बथल गोग्लैनानै नांदों थारमाने आंजोंनो गोग्लैनानै बथलाबो बायनानै बेयावनो नांबाय आरो ओमफ्राय जि एसे गोथौ होनबाबो बथलनि बौनाय नालाय थाबबो हामा ओमफ्राय सागायाबो ओमफ्राय दिनै मुलि जानानैसो एसे मोजां मोनदों दाख्लैनो बौदों ओमफ्राय जायाखैमोन आरो आं मुलिखौ सागाया मोननानै जानाय जाबाय लोगोफोर ओमफ्राय माथो होनबावनो नै दा बेखौनो बुथुमनो लादों आं लोगोफोर ओमफ्राय मा मावनाय जायो नोंथांमोन एसे शेयार खालामसै आं फुंनिफ्राय ब्लग बानायाखै लोगोफोर आङो जासो दसे एकदम बे आथिङानो अयथासार रुवायोना दसे मेंनानै आथिं रुवायनायखौ मेंगा होनानै नायखौ बुथुमनो लाबाय आरो ओमफ्राय बैयाव थेमसि लामदोंमोन बेखौ आइयानो आइ बिखुनजोआनो बुथुमनानै गालांखाबाय ओमफ्राय दा आङो बेखौ सोनानै दोननोसै ओमफ्राय नै बेखौ सौनो थाखाय रेडि खालामसै आरो गाबोन सौहैनाय जायो नामा नोंथांमोनजों माने नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै आंबो भिडिअखौ एसे खालामलांनो नाजाबाय थानोसै ओमफ्राय आंना वाट्च टाइम ओमफ्राय भिउसनि माबाफ्रानो खमायजोब्बाय लोगोफोर भिडिअ बानायबाय थाथाराबाथ' खमायोआनो जेनेबा जोंना जेनेबा चेनेला फिसासो जाबाय नालाय ओमफ्राय नै बे थेमसिखौबो आङो सालिनानै दोननो गोनांमोन जुदि हायोबा सालिनानै दोनसै जुदि हायाबा बेखौ आं बुंनो हाला ओमफ्राय नोंथांमोनहा सालायनो हायोबा नोंथांमोना नुखालांबाय थागोन लोगोफोर ओमफ्राय माथो होनो आरो बेनोसै नोंथांमोना आं भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै गोसो गोरबोनिफ्राय साबस्क्राइब खालामनानै गालांदो लोगोफोर ओमफ्राय मा होनो आङो ब्लग बानायो नालाय ओमफ्राय सोरबा सिनायो नालाय जेनेबा गामिनिफ्रा आरो गामि खाथि खालानिफ्रा ओमफ्राय बिसोरो आं नोंनि ब्लगखौ नायो मायो मानो बानायला मानो माला बिदि होनो ओमफ्राय आं बालायलांबायबो ओमफ्राय दासान्दि खामानि एसे फिर जादों ओरै थांलाय ओरै फैलायाथ' जेनेबा बान्दाखासै माने गाननोसैलै आंहा मेगनखौ बेखौ गानाबानो संसार जाया आरो लोगोफोर खर'आ बोरैबा मोनबाय थायो ओमफ्राय बिदि होननानै खिथायो आरो आं बिसोरनो ओमफ्राय बानायफिनगोन र' होनना बुंसै मेरला हाबा खेराइ थांबाय बानायबा आं बानायनो हागौमोन थेवब्लाबो बानायनायानो जायासै लोगोफोरनो आंना न'आ गोदान जाजोबलायबाय आरो बे नोंथांमोना बै आंनि माबा होनायखौ नेट होनायखौ नुदोंना नुवाखैमोन आरएस फेमिलि ब्लगनिखौ सोर नायो आंनिखौ बिनिखौ नायदो आंनिखौ नायदो सोर नायो नुगोन आरो बैयाव नेटआ गोथां जोब्बाय ओमफ्राय नैबेखौ जि दानो थाखाय बानायनाय जाबाय हेन्दलुमनि माबा मोनबोनाया मेचिन मोनबोनाया बहायथ'वाखैनो लोगोफोर ओमफ्राय हेन्दलुमनिबो जि सोंनानै दङ नै बिहु जि नोंथांमोनहा नुवासैना आं ब्लग बानायासै नालाय नुवासैनो बिहु जि सोंनानै दङ बिहु जिया 10खान मा होनो जोङो 20 जन नालाय मोननै ग्रुप सोंदों माबा मा होनो बे मोनसे सासेया बे सासे ट्रेनिं लाहैनाया 10खान आं 10खान सोंदों आरो ओमफ्राय नै न'आ बेनोसै आरो ओमफ्राय नै आंहाबो नै नोंथांमोनथ' नुखादोंना सर्टआव होदोंमोन खोमा आङो जि सोंनानै दङ बेफोरनोसै आरो बेफोरजोंनो सम सम बालायलाङो ओमफ्राय अमा आदारखौ दहायनो आङो लगायदोंमोन अमा बिमायानो फैयाखै नोंथांमोनाथ' आंनि अमा बिमायखौ नुवाखै लोगोफोर आङो नोंथांमोननो देखायनाय जायाखै नालाय ब्लगाव ओमफ्राय नोंथांमोनहा दिनै नायदो आरो दहायनो अमा आदारखौ लगायदोंमोन आं ओमफ्राय लेंबाबो फैयाखै माथो होनबावनो लांबाय थादों नोंथांमोनाबो बक्स बिजनेसखौ नायबाय थानो बागोन ना नैबे गलियावसो दुरु लाद्रा आंजों दंफैयो आरो बिदि सना फैदो थारमाने लोगोफोरनि अमाखौ आगारनाय जायाखैमोन दहायो सैमाया खानाय जायगायाव फैनानै अरफैनो नागिरदों ओमफ्राय बिनि थाखायनो आगारनाय जादोंमोन आरो नै बेखौथ' अख्लाबनानै गालांनानै बिस्रा हामफिननाय लांबायसो अन्थाव बाथावनो सैमाया जा गिदिर अख्लाबना गालांदोंमोन लोगोफोर ओरै फेन्दा मोनसे अख्लाबना गालांदोंमोन आरो ओमफ्राय बेखौबो दहायो अरनो होननानै फैदोंमोन ओमफ्राय फिसाफोरखौ अरखांना लांगोन होननानै लाना फैफिनबाय आरो बारियाबो जि गोजान बै गोथौआवसो रोमै रोमैसो नुहुरलायो ओमफ्राय बेयावसो खायोमोन नालाय ओमफ्राय लाना फैबाय आरो जेबो नाङा नुसननानैबो जानो हायै ओंख्रि बावलायलांदोंहाय आङो लोगोफोरनो खोन्थानानै गोबाव जाबायमोन नालाय लोगोफोरनो खोन्थाया सना आयौ सना आंनि आदुमाला जिउ जादो सना आयौ सना आंनि जिउ आदुमाला गथ'आनो जादो बेहा बिमा आरो लोगोफोर ओमफ्राय फिसाफोरखौ खोन्थानांगौ
आयै आंनि सनाफोर रुफाफोर नोंसोरो लुद्रु लाद्रायनानै दङ मेंदां आयै सना आदु मालामोन आयु गथ'फ्रानो दनिनो देरहांबाय लोगोफोर मा होनो मार्च एप्रिलनि 5 तारिख फैबा मास मोनसे ग्रोब जासिगोन आरो माबा बुन्दि माबा बुन्दा मानैल' आरो ओमफ्राय बुन्दि मानैखौबो आङो न'आवनो दोनगोन बुन्दा माबाखौल' साप्लाय आरोखि लोगोफोरनि सनाफोर नो गुदुदु गथ'आनो ओरै फैदो आयु नैहा बुन्दाहाय लोगोफोर नै गोगोथार थैगोनसैहाय नोंथांमोनहा गोगो होननायखौ गाज्रि बुजिनांला आरो थारमाने अमा फानबा बेखौ नायखायो बयबो गोगोना थेबा थारमाने गोगोबासो मोजां जायो नालाय थेबाबो मोजां जाया गाज्रि नङा लोगोफोर नोंथांमोनहा गाज्रि कमेन्ट हरनाङा आं माबा मा होनो आंबो बारा बेफोरबायदि भिडिअ बानायखाया ओमफ्राय खोन्थानाय जाबाय आरो अमाखौलाय नायखायोना लोगोफोर आंना कुटुमालि सना आदुमालि मोनहा गोमोन जाजोबहांबायानो बेखौ फुरबा बिदाय आंनि सनाफ्रा जिउफ्रा आयै सनाफोर जिउफोर नोंसोरनो आंनि संसार नायसनसै बिसोरनो आंनि संसार लोगोफोर मावनाय दांनाय बिसोरखौ लानाय फिसा फिसौ फोरोंलांनाय फिसा फिसौखौ मोजां खालामनाय बेफोरनो आंनि संसार लोगोफोरना बयनिबो संसार नालाय बयनिबो संसारा बेनोसै सनाफोर लोखिफोर जिउफोर आदुमालिमोन आयु गथ'आनो जिउआनो सानसेआवबो बामजासिगोनसो बिसोरो आदारखौ एसे सोलाहांबाय आरो ओमफ्राय बारा जानो हायाखै हैनाय नुवाखै बिमा थंगालिया थंगालि खाथि आगोलावसो आदारखौ मोजां जायोमोन माबा दाना फिसा जायोखोना माबा मोजांखौनो जाया दाहाय आदारखौ बिराद मा जायो मा जादों थंगालि खाथि जा नै उफु गोथाव मोनदों जा नै लोगोफोर आंना स्वामिया मारा होनानै फैबाय आरो मारा हैदोंमोन दाख्लै साननैसो जि मारा होनाय थाम थुम खामानिबो बहुत बिदिनो नोंथांमोनजों आङो जेबो शेयार खालामनो हायासै थेवब्लाबो लास्टआव जोबनायनि खालामबाय आरो दा गावखौ भिडिअ लाबा रागासो जाबावगोन बियो मा बन्द' खालामखो बेसर ना मा बेसर लायनो दालि ना थेमसियो दालिखौ ओरै बस्थासे सोफैखुमादो थारमाने दालिखौ हरफादों आरो दालिखौ बस्थासे सोफैखुमादो न'आव मालिकआ हिसाब गैथारला आरोखि ओमफ्राय मालिकआ फैफाखादों खोमा ओमफ्राय नै लोगोफोर बेनोबो होफैबावलायबाय आङो सनानो आंनि आदुमालानो फैदो बैसागुआव 20,000 मोनथारनांगौ हाबे आदुमालाखौ मा जादों नो आयै मेजेम बारा जाबाय सना आदुमालाया गथ'आ देरथारबायना लोगोफोर बैसागुआव 20,000 मोनना मोना मोननो हागौ लोगोफोर नै अमा आदार एरि होखां इरिखां आंनि गुबै आयदायाव आङो मावनो आगान होलायबाय लोगोफोर ओमफ्राय नै एकदम थेमसिखौ नाम्बार सालिसिन सालिबाय आरो थेमसियाबो महनबासो जागौमोन ओमफ्राय सासानि मैलाखौल' आङो सासानि बे बेमफोर माने सासानि दालाय दासाफोरखौल' आङो गारनो हाबाय ओमफ्राय आङो गाबोन अखानायैबाथाय बार होबावगोन आरो नुवाखै आङो देलायस्रि सिख्लाबो नालाय माथो मावनो आरो एसे मोसास्रि मावबाय खामानिखौ थारमाने बेयाव सासे गथ' दंमोन ओमफ्राय बेजों एसे मोसाफानानै मावबाय आरो एकदम गावखौ एसे एक्टिं खालामस्रोबाय जि गोसोखौनो एसे गोजोनलायो गथ'आबो मोसाफालायो ओमफ्राय बेखौ आङो भिडिअ हमग्राखाय जेरै देखायनो हायासै गथ'खौ थारमाने आं भिडिअ लानाया मा होनो बस्थासेयाव दोननानैसो खालामदोंमोन नालाय आंहाथ' रावबो भिडिअ हमनो होग्राबो गैया बिखुनजोआबो रोङा फारसेथिं आंना स्वामियाबो बेफोरबायदियाव बारा इन्ट्रेस्ट गैया नालाय ओमफ्राय जाय गोसो जाय इन्ट्रेस्ट बे मावबाय जाय इन्ट्रेस्ट गैया बे थाबाय ओमफ्राय आंनि जा देखायनांगौ बेखौ देखायलांबाय ओमफ्राय आंनि देखायनायखौबो जेबो हेंथा गैया आरो माथो होनो आरोना बिदिनो थायो लोगोफोर ओमफ्राय थेमसिया जोंना बिगाबानिमोन बिगाबायाव दा बे महनबाखौ मारा होग्रोनाय जाबाय दंबावो आरो माखासे फिनसेल' सालायनो हाबाय लोगोफोर नै माबा मा होनो गाबोन अखानायनिफ्राय सालिबावनांगोन आरो साफा जाथाराखै ओमफ्राय सासानि मैला गिदिरा बेखौल' साफा खालामनो हाबाय ओमफ्राय नै दा मोनालायबाय मोनानि डिउटि सालायबाय अमा आदार होनो लादों आं लोगोफोरनि अमा आदार हैनोसै लोगोफोर मा होनो अमा आदार होखां इरिखां एकदम मोनानि जानाय लोंनाय लाहार फाहार आरोखि ओमफ्राय लाहार फाहार माने मोनखांबायानो लोगोफोर ओमफ्राय नैथिं दङ ना ओंख्रि ओमफ्राय बे नाखौ नारजिखौ आइजों बुरजा संबाय आरो आंखौबो खामानि हास्लाबा नुबाय नालाय ओमफ्राय आङो गाइखेर फुदुंगासिनो दा बेखौ गाबोन लोंनो थाखाय फुदुंनानै दोनसै लोगोफोर बे गाइखेरखौ आं मोनानानैसो सेरखादों गाइखेरखौ बुरजा ब्रां नुनायखाय मोसौ बिमा गेदेरनाव आरोखि बोसोरसेनि बारखाबाय फिसाया ओमफ्राय मोसौ फिसाखौबो बाराद्राय खायसेनि थाखाय खाबाय नालाय फिसाया गुलि मोनजायासै बेनि थाखाय गाइखेरा जमा जानानै थादोंमोन ओमफ्राय दिनै फुङाव सेरजाखायाखै आरो लोगोफोर ओमफ्राय आं बेखौनो मोनाबाबो सेरनानै फुदुंबाय ओमफ्राय दा जानोसै लोंनोसै आंना स्वामिया गैया माबायावसो मा होनोमोनलाय रायजोनि मेनेजिं जाहैदों बेयावसो दंहैयो ओमफ्राय दा जों जानोसै लोंसै लोगोफोर मा होनो खामानिखौथ' आं कमप्लिट खालामजोबनो हायासै दिनैनि खामानिखौ अब्लालाय माथोबाव लोगोफोर जानायखौ मा देखायलायबाय थानो ओमफ्राय नारजिखौ एसे देखायनांसिगोन नोंथांमोन नै नारजिया ओमफ्राय मा होनो गाबोन अखानायबा नुसिगोनलाय लोगोफोर बायबायसै भिडिअखौ बेसेबां गोजोननाय जाबाय नोंथांमोनहा लाला लिला भिडिअ मा होनोब्ला लाला लिला भिडिअबाबो जोबनोसै नायनो थाखाय गोसो गोजोननाय जाबाय रोजा रोजानो